खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। नायगाव दख'रा एबसुआ खुंगा स्निथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। नायगाव दख'रा एबसुआ मावरियागाव गामिनि हेफाजाबजों 347 नं मावरियागाव गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै बैसागनि 2 खालाराव सानसेनि हाबाफारिजों खुंगा स्निथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बादिनो देग्लाय बोसोरावबो नायगाव दख'रा एबसुआ खुंगा स्निथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा स्निथि गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो दख'रा एबसुनि आफादगिरि बिशिष्ट बसुमतारिया गोजोन आरो खौसेथिनि फिरफिला बिरहोयो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आनन्द बसुमतारिया हाबाफारि बायदियै गोदान बोसोरनि मुङै देरसिन सुबुंफोरखौ खुलुमनाय मान बावनाय आरो उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारिया जानानै थाङो। बेबादिनो बेलासि समाव नायगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय गं 13 गामिफोरनि गेजेराव बैसागु हानजा मोसानाय बादायलायनाय, आइजोफोरनि दिरुं बोनाय बादायलायनाय बायदि हाबाफारिफोरबो लानाय जायो। हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमावसार मोसाहारि, बावखुंग्रि ब्लक BTLCनि मासिगिरि सन्जय नार्जारि आरो गोबां दख'रानि सानसुमैफोरा बाहागो लायो। गिबियाव आङो नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादनि जानानै बैसागु बोथोरनि बयनिसिमबो देरसिनफोरखौ अननाय, देरसिनफोरखौ खुलुमनाय, उन्दैसिनफोरखौ अननाय जासिहरग्रोबाय। दा जोङो नायगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादा मावरियागाव गामि बैसागु रंजालि खुंफुं आफादजों जथायै जोङो बे मावरियागाव गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो फालिनाय जादों। फुंबिलिनिफ्राय दिनै बियो जागायगासिनो दङ। दा हाबाफारि बायदियै बेयाव दङ जा फुंबिलिनि समाव दुलाराय फरायसा आफादनि फिरफिला उरायहोनाय, लोगोसे गोजोन खौसेथिखौ हास्थायनानै बेयाव जोङो गुफुर गाबनि फिरफिला उरायहोनाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसेयैनो बेयाव जोङो गोबांथार बेयाव हाबाफारि लानाय जादों। जा गेवलां रंजालि बैसागु मोनसे रंजानाय एबा फोरबो बरायनाय हाबाफारि। दा बेयावनो जोंजोंनो बेयाव बाहागो लाफैदों दुलाराय फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी सार बिथाङा। दा जोंनि गेजेराव बाहागो लानानै बिथाङा थांबाय। दा बेजोंनो बे हाबाफारिजोंनो जोङो बेयाव देरसिनफोरखौ मान होनाय आरो उन्दैसिनफोरखौ अननाय खुलुमनाय जोङो हाबाफारि लानाय जादों। आरो बेयाव बेजों लोगोसे मोसालायनाय बादायलायनाय कम्पिटिसनबो लानाय जादों जोङो। आरो बेयाव दङ दुरुं बोलायनाय हाबाफारि दङ। गोबांथार हाबाफारि लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारि रंजालि बैसागु स्निथि रंजालि बैसागु हाबाफारिखौ खुंनाय जादों। बेयाव खोब मोजां रायजो राजाफोरनि बाहागो लानाया खोब पजिटिभ। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय बांसिन बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेयावनो जोंनि नायगाव ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद दख'रा आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद, गुदि बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बर' समाज आरो ट्राइबेल संघनि गोबां गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफ्राबो आरो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनाबो जोंजों हाबाफारियाव बाहागो लाफादों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन।
बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं, सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों। आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।